समाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि बर' स्टुडिअ चेनेलनिफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब शेयार लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो। दा मोनाबाय जों दा उन्दुनो नागिरदों नै सासे दङ हिर' ओरैनो पाबजि गेलेदों ओरैनो सिनेमा बसैबो पाबजि गेलेदों बर' स्टुडिअ फांखायाबो जा गोमोदै एसे डाउन खालायजागौमोन ना फांखाया ना जाला बेनो लास्ट बांद्रायलै हरसे बिदि होननानै बुंनांगौआ गाबोन माबाजोबबाय हगारजोबबाय बोरै सासे दाबो फैनो रोङा रायलायनांगौ सासे दंबावो फैबावनांगौ नोंथांमोना बाहाय मानो उन्दुनो सानगोन आङो बेखौ खिन्थाहरनोसै जोंहा आं जाहैबाय ख्रिस्टियान दा जोंहा बाहाय प्रेयार सेन्टार दं बे प्रेयार सेन्टाराव जोंहा लाइमोनफोरनि थाखाय प्रग्राम लादों आरो बाहाय बे प्रग्रामाव आं दंफैयो आरो सानथाम दिनै गाबोन समबा सानथाम जागोन आरो बेहाय आं दंफैयो सुग्रा प्रेयार सेन्टाराव दा बेखायनो जोङो उन्दुनाय रुमा बेनो आरो जों साथाम दङ बाव सासे फैबावगोन साब्रै जागोन गाबोन सानाव एसे मोजां देखायनोसै दाथ' मोनाबाय Hello guys. Hello guys, nigga. Sabi si Musto. गाबोनहाय लाइमोनफोरनि प्रग्राम बेखौ आङो देखायगोन आरो माखासे जा हायो एसे देखायनोसै आरो गाबोनहाय नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालायनो दाबाव जेननानै दं जाजोबनाय फाग्ला संख्रिया बेसे जाबाव बोरखियाबा साइज दङ मा साइज गैया जानांगौ जाखो हाल गेट दाबाद गेट बालांनाङा मा खालामदों रा जेरावबो गोदाव सखिं लांबाय दाबो रोंला मानसि रिपर्ट थांला मोजां दोन दे मा सिनेलि फराय दङ रिपर्ट दिसलाइक मा जानो न'नि मानसिखौ आसलते जों दा नैखौ साजायनो नागिरगासिनो दं आरो ओरैहाय नै बेखौ साजायगोन रागा एसे डेक'रेसन खालायनो नागिरदों बोरै खालायगोन बेखौ मिथिया बेयाव माने जास्ट ओरैनो बे मोनसे माबा मोनबा साबसिन जागौमोन नै बेखौ बाद होनानै औवा होबा माने दोनोबो एसे साबसिन जागौमोन आरो बेखौ एसे फायनानै ओंखायनो बेखौ चेन्ज खालायनानै औवा आथिङाव बैयाव थसे मोजां दानहैनानै उनाव ना मा होनो जेबो अपसन गैखाया ओमफ्राय दानिबा दानोलाय इमारजेन्सिसो मा इउटुब Welcome back to my YouTube channel, guys. Today we are going to decorate from. Bodoland News. जों दा बेखौ साजायनो नैबे गाहायाव बुंना होदों औवा होनो थाखाय जों दाननो थांबाय औवा दानग्रा नै बेनो नै हारा लाबाय सिखा लाबाय बै बागानावनो दानहैसिगोन आरो डेक'रेसन सेल्फि डेक'रेसन
Nunggu na. Rồi là ha cái. New vlog. मा मा ओंख्रि मोनजाखो होलायलाय order ada state मा मा ओंख्रि मोनजाखो Tàu boiler. Asar. Oंखाम. Kaklung ओमफ्राय जोगोनारसो लगायनायनि. गैला गैला जोंनो सोर ओंखाम रानफैयो दा रानफैगोनब्रा ओंखाम जाबायलै गोथां आंबो जाबाय नै आलु जोगोनार Kaklung. दाउ बेदर आसार जानोसै दालिबो दं आरो दालि Đâu này chưa? ओंखाम नांगौब्रा Nasi nama? Ham nih. Semua Indonesia. Bye bye, good night.